फैलायखोलै आयौ हाबा लाखिनो थाखाय मा प्लेनिं खालामखादों बिसोरो मा जादों बेयाव मा सोलिबाय दङ बिहामजो हाथरखि अखाफोर आं नोंखौ सिगांनिफ्राय बुंबाय थाखादोंमोन नङाना मेहेर नोंखौ बेफोरबायदि जानला मानला थांनो बादा होबाय दङमोन नों आरो बेहाय बेफोरबायदिसो हाबा खालामखुमानो नागिरदोंमोन नै जामोनासै नोङो एसेबो बेफोरबायदि हाबा खालामबावनो आं थाखानानै नोंनि बिसि थाखानानै गोदान हिनजावखौ लाइन मारिग्रा गोदान हिनजावजों हाबा खालामनो सानग्रा लाजिनांगौलै नोङो आरो सोर गन्थं गैजायै हिनजाव बेलाय गन्थं खान्जि हौवा मोननो रोङि मालायनि फिसायखौ बेफोरबायदि बुंब्रायग्रा सोर बिलाय सोर बेना बिसि दंमारो ओइ माथो हाबा जामारनायसो नामा बिलाय बिदिबा हाबा जामारनायसो नामा बिलाय खबरदार बुंखादों आं खबरदार नै बे आं थासान्दियाव मेहेरनि हिनजाव थासान्दियाव मेहेरा गुबुन हाबा आरो दुस्रि सादि खालामनो मोना नङाबा आं बिखौबो बुथारगोन आंबो थैनानै आं थांगोन जेलाव आरो आफा नों हारसिं मानो फैनाय आं नोंखौ बुंखादोंमोन नङाना आं जे नोंजों फैफागोन होननानै हाथरखि बिहामजो नों बोरै फैनो हाखो माने आं बेफोरबायदि फोथायनो हायासैलै आफा नोंनि नोंहामजो थासान्दियाव आरो नों बेहाय नों थासान्दियाव माने नोंसालाखौ बोरै गुबुनजों दुस्रा सादि खालामनो होनो नागिरखो बेबो नोंनि मेगननि नोजोराव आंनि नोजोराव मेहेरखौ दुस्रि सादि आं बेखौ मालाबाबो गनायनो हानाय नङा औलै बिहामजो नंनायालाय नंगौ नाथाय आंबो बेखौनो बुंखादोंमोन ओइ हिनजाव नों सोर आरो बेहाय मानो जोंनि हाबाखौ थेर बेथेर खालामनो फैदों नोंलाय आं सोर एसेबां आं होख्राव बुंबाय आं मेहेरनि हिनजाव मेहेरनि बिसि मेहेरनि वाइफ मेहेरनि जिउनि लोगोरि मेहेरनि आङो मा होनोमोनलाय थैस' थांस'नि लोगोरि मिथिबाय नोंनो आरो मा नांबावगौ एसेबां होख्राव बुंनायावथ' फुरा सारा गामि खावसेयानो खोनाहैखाबाय जानांगौ नों आरो बिंगि नामा बिंगि हिनजाव नों जानोनो हाया मेहेरनि हिनजाव नोंनाव मा प्रुफ दंलै आंनावसो उल्था सोंबावदों नों मा प्रुफ दङ आंनि फिसायखौनो नों सेख'ना लानो सानदोंमोन मालायनि थुरसिनि ओंखाम जानो सानदोंमोन नोङो सेनानै आंनाव रायजो राजाखौ साखि लानानै जोंनि हाबा जानायनि गासिबो प्रुफानो दंजोबो मिथिबाय थां सोरनाव सोङो मालाय हाबा जाखानाय हौवाखौ गोसथोनो लाजायासै नोङो आरो हौवा मोननो रोंथारासै नोङा एसेबो सिख्ला बैसोआवनो गुबुननि हौवा सेनानै लानो लाजिनांगौ आरो बांद्रायबा नोंखौ आं दिनै बिराद रागा जोंनानै फैखानायसै हौवा नोंलाय मानो बैथिं थादों आरे बेलाय मानो थाङो बेलाय आंनि हौवासो जाखासिगोन नोंलाय मा सोर नङा आं बेखौ जेबो मिथिया जायखिया बे बिनिफ्राय जेरावबो थाङा आंनि हौवासो जासिगोन आंजों हाबा जासिगोन बियो मिथिबाय आरो नों जेरै फैदोंमोन बिदिनो उल्था थांफिनदो आं बुंदों ओरै फै मेहेर नङाबा दा एकदमबारे खोथाया बोरैबा जागोन मिथिबायना आंनि रागाखौथ' नों मिथिखागौ दिनै सासे हिनजावनिफ्राय बिनि फिसायखौ सेख'नो नाजागासिनो आं बेखौ मालाबाबो सहायनो हाया रावबो बिसिया गावनि फिसायखौ सोरबा सेख'नो नोजोर गाज्रि होयोबा बेखौ मालाबाबो सहायनो हाया आं बुंदोंना बे आंजोंसो हाबा जासिगोन नों सोर नङा नङि आं बेखौ मिथिया आरो नों बिनि बिसिबाबो गलि मारो जायखिजाया मेहेरा दिनै आंजों जुलि जासिगोन बेहा दाय दङ आरो फैबावाखै मेहेर आं बुंदों ओरैजाय फै आंबो नायनो नों दिनै बेखौ बोरै लाङो मालायनि फिसायखौ खि नों खाना दोननो हायो लाजिरोङि हिनजाव नोंहासो लाजिनानै दैयाव बारसोमनानै थैनांसिगौ बुजिबाय मेहेर बेफोरबायदि जाया दुबाय बुंखादोंमोन ना आङो आंना हिनजाव दंखायो होननानै बेनो आंनि हिनजावा मालायनि फिसायखौ बिदि हास्थायबालाय मोनो नोङो मालायनि नाम लिरखानायखौ बेफोरबायदि नों हाजारसेखौबाबो मोना मिथिबाय हाजारसेखौबाबो मोना जायबा आंनि बेखौ रावबो आंनिफ्राय सेनो हाया नोंलाय मा बुस्थुलै मालायनि जायगाखौ सेनो फैग्रा आंनि फिसाजोआबो जानला मानला ओरैनो दाय होआखै दाय खालामनायखायसो बियो दिनै बेफोरबायदि गाब्र'नांदों दा नों आरो बेफोरबायदि फैना ड्रामा खालामबा खि जागोन दायनिफ्राय बारग'नो हागोन नामा दा आरो बेथ' जुलि खालामखानांसिगोन ना मा होनो रायजोफोर दा जोंहा बेखौथ' बेबायदि हगारहरनो हायाना हनै बिसि दंनो ना मा दा जोंथ' बिदिनो बिसि दं ना मा बेखौथ' मिथियामोन उनावहाय जोनै दा फैना ड्रामा खालामफैदों अब्लाबोथ' बे दाय मावदों बेखौलाय जों बोरै ओरैनो हगारनो दे नंगौना नङा रायजोफोर नोंसोर आंनि फिसायखौ बिदि फासायनानै फैसा बिलाय माबा बिलाय हाबा खालामनो थिनलाय गावनि फिसाजोखौनो हाबा हरनो हाथारासै होनबा नोंसोरो मोजां सेंग्रा नायनानै बे हाबा जाखानाय माबा बोराय लिस्टआव गोलैखाबाय बियो अब्ला बेजों हाबा होना मा मोनगोन नोंसोरलाय लाजिरोङिखौ नोंसोरबो लाजिनांगौ गावनि फिसाखौ सामलायनो हायि दायखौ मालायनि फिसायखौल' होबा जागोन नामा नोंसोरो मालायनि फिसायखौल' होबा जागोन नाथाय दाथ' बेबो दाय मावथारदों जेला जोंबोथ' साजाखौ होनांखागोन ना बेलाय बेहालाय मानो लाइन मारिनांगौ जाखो मालाय सिख्लाजोंलाय दा मोनदोंना साजाया बेखायनोसो बे आखाया ओरै
फारनैबो समान नङाबा आखाइ खबजाखाया। हिनजावनिबो दाय दं हौवानिबो दाय दं। आं बुङाखैजे आंनि फिसायनि गोरोन्थि गैया होननानै मिथिबाय। आरो एसे एनै गोरोन्थि जाबाय नोंसिना ओरैबायदि बांसिन गोरोन्थि जादों। हाबा होनो नागिरना थिग जायाखैना नोंसोरखौ गासिखौबो एकदम जेलाव हरजोबगोन आङो मिथिबाय। आंनि फिसायखौ नोजोर होग्रा नोंसोरो। औ आंनि दाय गैखायामोन दा बिसोरसो ओरैबायदि जबरदस्ति खालामदों आंखौ। फिसाजोआथ' एक नाम्बार ओरैबायदि मानसि फासायग्रा आरो आंखौसो नांगौ जालायबाय दाना फैसा डिमान्ड खालामनायाबो। औ नों आंनि जिउखौ बेबायदि धंस खालामनानै थांनो हाया मिथिबाय मेहेर। मा खालामदोंहाय आंनि फिसायालाय नोंखौलाय एसेबांनो दाउलेट गायसुलि मालायनि फिसायखौ नोजोर होग्रा एकदम मेगन गोसा। आइया बहाबा थांनो ओंखारदों? औ बिहामजो इलेक्सननि एसे मिटिं दङ बेहायनो थांनो आङो। आयै इलेक्सननि मिटिङाव? औ आबा फैसा एसे रानोनो बेखौनो लायनांगौ। ओमफ्रायो आंहाबो बेफोरबायदियाव ओंखारबायना ओंखाराबा जाया आबा दानि जुगाव। आइया इलेक्सननि माबायावबो ओंखारबावबाय दाना आजिखालि पार्टियावबो। नै बिहामजो आंथ' पार्टियाव जइन जाबाय नालाय इलेक्सन जोबसान्दि एकदम आंहा ओरै थांलाय ओरै फैलाय जानांसिगोन दे। दा खामानिया एसे बांथ'सिगोन नोंहा ओमफ्राय ओंखाराबाबो जाया नङाना। दा बेफोराव ओंखारदावबासो मिटिं माबा माबि गादावबासो रोंलाङो दा आरो माबा मोनसे जाहैगोन ना साक्सेसनो नङा होमबा। दा सारमोनखौ सापर्ट खालामबासो उनाव जोंहाबो माबा मोनसे सापर्ट मोनफिनगोन नङाना। बेखायनो बिहामजो आरो आबा नोंबा जों थांफानांगौ। नोंहाबो उनावहाय इयुन समनि खोथा दंना साख्रि मोजांफोर मोनबाय बायो खोमा। सारमोनजों ओंखारदावनांगौ बेथा मिथिबाय। बिमा फिसा एसे ओंखारदावनोसै जोंहा। आयु ओमफ्राय सान नोंथ' आंजोंसो दायो हाथायाव थांनांगौमोन। ओंथ' आरोलै माने आबानि ड्रेस लायनांगौमोन ना। हे मा ड्रेस बेफोरलाय दोनथ' आबा बेखौलाय बिहामजोआबो बाबुखौ लानानै लायनो हाखायोना। हा मानोलाय आंनि फिसालाखौलाय नांबाय थागौसै। नङा माने जोंहा जमा थांनो रायलायखानायखायसो बुंदोंमोन आं आरो आयै। नै बिहामजो एसे सारमोनजों ओंखारदावनाया साबसिन। मा नों लुबैया नामा नोंनि फिसायाबो जे सानसे साक्सेस मोनहैथों होननानै साख्रि मोजांफोर मोनहैथों होननानै। दा बेफोरबायदि माबा बेसेथो गाहाय लेभेलाव थाबाय थानो गोजौ लेभेलावबोथ' थांनांगोन ना लासै लासैबाबो। बेखायनो सारमोनजों ओंखारदाव दिनै ओंखारदाव गाबोन ओंखारदाव बेफोरबायदिजोंसो जोंहा सिनायलांगोन दा सिनायलाङै लाङैसो उनाव माबा मोनसे खामानि गिदिर मोनहैगोन। सारमोनाबो जोंखौ नायफिनगोन आरो उनाव। औ सना दे आं आइजों थांनोसै। मानो होनबा जोंहाबो एसे फिउचारखौ साननो नांगौ ना। दा सारमोनजों थादावसो आंबो रोंलांगोन ना। सारमोनाबो आंखौ सिनायलांगोन देनां सिनायलाङोब्ला माबा मोनसे खालामना होगोन आरोलै। आबा ओंखारदावनांगौ बेफोरावबो। दाथ' आरो इलेक्सन खाथि मिटिङानो मिटिं। दा फैदो जोंहा लेट जाबाय। आंथ' सारा बुंहरगासिनो दहायनिफ्रायनो थाब फै होननानै। आं बुंदोंमोन नालाय दिनै आंहा फिसालाखौबो लानानै फैफागोन होननानै। एसेनो बिमा फिसा थांनोसै आबा मिटिंफोराव खोनासंहैनोसै। ओरैनो आखाइ खरसाबो हरखायोखा टेनसन जेबो लानाङा मिथिबायना आबा। थौ जोंहा बिमा फिसा एसे ओंखारदावनांगौ। औ आयै थौदो आंथ' ओंखारखानायानोखा। दा मोनसे खामानियावसो थांनो नागिरदोंमोन नाथाय नोंजों थांग्रोनोसै आङो। दे आबा थां गारिया नोङो बहन हैखादो। सानजों थांसै बाइकजों थांसैहाय मालाबा ट्राफिक जायोना एकदम जाम जाजोबो लामाया। देनां आंनि फिसालायाबो माबा मोनसे जब मोनबाय बायो खोमा मोजां पस्टआवनो। बेखायनो सारमोनजों आंहा मोजां सोमोन्दो लाखिनानै दोनोहाय रायलायनाय मानाय मिथिं दावथिं ओंखारनाय। दानि दिनाव जायनाव पावार थायो बेसो माने एकदम सिनायजायोबो नामजादाबो बेसो जाखायो। पावार थाब्लासो मानसिखौ मानसि सानोहाय। दे होमबा आयै नोंसोरथ' बिदिबा मिटिङाव थांसिगोनबा लेटबो जाबोखागोन न'? औ बिहामजो आरो न'नि खामानिजों लोगोसे माखासे एसे खामानिफ्राबो बांसिगोन नोंहा दा। एसे आंथ' सोलाबथ'थारखानाय नंला नालाय मोजाङै सामलाय न'फोरा। आंहाबो आरो बे ओरैनो आंनि थाखाय नङाना नोंसोरनिबो फिउचारनि थाखायसो आं बेफोरबायदि ओंखारदावदों। मानसिया जेरैबो गिदिंदावखानांगौ बिहामजो। दे उनफ्राव माबा मोनसे मोजां सम फैयो खोमा जोंहा। थाथ'दो बिदिबा। दे आयै नोंसिनि मोजांबालाय आंहाबो मोजां आरो साननि मोजांबा आंनिबो मोजां। ओमफ्रायो जायखिजाया दा बेदरफोर एसे लायनानै जाफैबानो जाबाय आरो बिहामजो स्कुटिथ' दंखायो नालाय थांब्रबनानै ओरैनो जोंहाबोथ' आरो ओजोंनो जाबोखागोन नालाय। दे आरो जोंनो संबाबो जायो सङाबाबो जायो गोसोसो दे। आरो बाबुनो गस्ला नांगौ होननाया नोंनो शपिं खालामहैबानो जाबाय दायो बेलासिफ्राव जों फैबोला मिथिबाय। दे आयै जागोन माबा मोनसे जासिगोन बियो। औ हौवानि फिसाखौलाय बेसेथो मोनबाय थानो। बिहा माखासे बाहेरानि खामानिबो मावनो गोनां जायोना। आरो नोंलाय दा बेफोरखौ हाखायोना हारसिंबाबो फिसालाफोरखौ नायनाय गस्ला माबा माबि बायना होनाय जेबो गोरा बाथ्रा नङा दे आबा गैयाबाबो सोलियो। बेखायनो जेबो हेंथा होनाङा आबानि खामानिफोराव बुजिबाय। हे माबा आंलाय सानदोंमोन सानजों आंजों आराम शपिं खालामहैगोन फुजाबो फैगौ नालाय। दा गैस्राला आरो मा जाबावगोन। आइयाबो मादि बेफोरबायदि मिटिं माबा माबियाव ओंखारफैथारामोनलाय दाबा आरो मा जाखो। बे बोरै जानो हाथावगौ दे।
비순이야? 비니 हिन्जाव दंमारो? आंलाय नंखायसो बुंदों नंदोंमोन। बाट नाथाय न', ओमफ्राय जुदि बिनि हिन्जाव मारबा आंनि साननायफ्रा बोरै जाफुंबावगोन? जुदि मानसिखौबो मोनाबा फैसाखौबो मोनाबाथ' खम जारला जासिगोन ना। नाथाय आंनो मानसिखौबो नांसिगौमोन। बोरै जाबावगोन दायो? बिनि हिन्जावाथ' माथो ड्रामा क्रिएट खालामफैबाय। आंबो बेफोरबायदि जानो होनो हायाना। आरो बिहा हाबा जाखांखाथारनायबा एसे मुस्किल जागोन। हाबा जाग'नानै फैबाबो जागौमोनलाय। दा बिनि सिगां फैनाया खम जारला जाबाय नङाना? अखाफोर मेहेर, थेंक गड नों बेहाय फैबाय। आं सानाखैनोमोन जे नों बेयाव फैगोन होननानै। साननायालाय आंबो सानाखैमोन बेफोरबायदि फैयोना फैया। ओमफ्रायो अब्लाबो दि नों फैबाय। नाथाय मानो आंनि थाखाय एसेबां गोजानाव नों फैथारबाय? औ मेहेर, फैनांबाय। मा खालामनो? नों मुसिबतआव दङमोन। आं बोरै फैयालासे थानो दिनै? ओमफ्राय बेफोर एथ'बां एक्टिं नोङो। औ, बाराथ' जायाखैना अभार एक्टिंनो। आङो आन्दाजैसो एसे एनै बेफोरबायदि बुंबाय आरोना जानला मोनला। ओहो, डेन्जार धमाका जाबावदोंलै। माने एकदम लाइक आंनि हाथरखि बायदि। माने नोंबो आरो ओरैबायदि एन्ट्रि खालामबाय जे। नंगौ नामा? नों सिन्था दा खालाम। बेनिफ्राय जोङो माने नोंखौ लानानैसो थांखागोन आंथ'। बिसोरखौ आरो नोंनि हाबा होहोनो मालाबाबो जाया। मानसियानो थिग नंखाया खोमा बियो न'? आरोबा मोजांबालाय जेबो नङामोन न'? थोद लाखायामोन आङो। बाट आंखौ ओरैबायदि किडनेप खालामना दोनबायना बिसोरो। दे एबार आं फैबायना, मालाबाबो बिसिनि साननायखौ जाफुंहोखाला। थेंक इउलै अखाफोर। आं नोंखौ सानाखैमोन जे नों फैगोन। औ, नों फन हरोबा आंथ' सकसो जाबायमोन। हे आफायसो, बेफोरलाय मा जाखो? मेहेरा दिनै एसेबां गिदिर मुसिबतआव दङ। ओमफ्राय आंखौ जे बे रिकुवेस्ट खालामदों गावनि वाइफ जानो थाखाय, आं मारै जानो हानांगौ जाखो? ना आं बिनि हिन्जावखौ माब्लाबा नुफेरदों, ना आं बिनि रावफोरखौनो मिन्थिगौ ना माबायदि मानसि आं जेबोखौनो मिथिया। नाथाय दिनै मेहेरा खैफोदाव दं। ओरैबायदि माने सोर बेबा मानो बेफोरबायदि मेहेरखौ खानानै लाखिनानै दोनबाय थाखोबा? जे एड्रेस हरदोंना बेहाय थांनायना नायनांसिगोन खोमा आङो। नंगौ, मेहेरनि आं जेबो जाया। जास्ट लोगो आरोना। अब्लाबो दिनै लोगो हिसाबै बेबो अबेबा समाव आंखौ हेल्प खालामदों। आंनि बियो दायथ' जे आंबो बिखौ मुसिबतआव बासायनो, माने एसेबाबो आं जाखिनि आं हेल्प होनो हायो। अब्ला आङो थांमारनांसिगोन दे। नङाबा मेहेरनि हाबाया बोरैबा जायोबा मा जागोन? मेहेरनि जिन्दगियाथ' बरबाद जागोन माथो। नाथाय आं हारसिं थांनाया हामगोन ना? ओहो, जियानो जादोला, आंनाव एसेबां सम गैला सानबाय थानो। आं ब्लड थांनोसै दे, मा जायो जाथोंसै। होजों थांनानै नायनोसै र'। माबा हाबाया जागौबा मा जागोन? मेहेरनावबो फन हरबाय थानो हाया। गावसो सोरनिफ्रायबा बेफोरबायदि हरदोंमोन आंनो। आङो थांसैहाय।